So guys, arang moनसे बाथ्राखौ बुंनो माने बावनानै थादों। So नोंथांमोना बे ग्रुपआव मानोना भिडिअ गाज्रि सोनानै हरनो मोननाय नङा आरो शेयार खालाम हरनो मोननाय नङा। जुदि नोंथांमोना बेफोरबायदि शेयार खालामनानै जुदि बे ग्रुपआव सोनानै हरो अब्ला नोंथांखौ आं बे ग्रुपनिफ्राय आउट खालामनाय जागोन आरो नोंथांखौ आङो भिडिअ लाबोनाय जागोन गाइस। So अननानै नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि भिडिअ एबा गाज्रि पिक्चार बेफोरबायदि दाहर। So बेहाय मोजां इउटिउबारनि नाम्बार थागोन ग्रुपआव आरोना। So नोंथांमोना अननानै आं बुंखाबाय गाज्रि भिडिअ दाहर आरो गाज्रि पिक्चार दाहर। हेलौ गाइस, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बुला बसुमतारी इउटिउब चेनेलाव। So गाइस, आं बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो बुंहरबाय थायो आदा इउटिउबनि ग्रुपआव सोनानै हो आंखौ आरो इउटिउबनि ग्रुपआव सोनानै आंनि साबस्क्राइबारखौ बारायनानै हो। So बेफोरबायदि गोबाङानो बुंहरो। So दिनै आं बे भिडिअखौ नोंथांमोननि थाखायसो लानानै फैदों। So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय गाइस। So गाइस, दिनैनि भिडिअआ जाहैबाय मानोना नोंथांमोना जेसेबां हायो जायफ्रा फिसा इउटिउबार आरो जायफ्रा गिदिर इउटिउबार नोंथांमोनाबो अननानै बे भिडिअआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै गावगावनि वाट्सएप नाम्बारखौ हरबानो जाबाय। So आं गोबांनि नाम्बारखौनो नोंथांमोननिखौ माने ग्रुपआव सोनानै होजोबनोसै, माने ग्रुप गोदान खुलिनोसै आङो। So नोंथांमोना जेसे हायो गावगावनि नाम्बारखौ गाहायाव माने कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय गाइस। So बेखौनो दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। So नोंथांमोना थाबैनो नोंथांमोना जायफ्रा चेनेल दङ so नोंथांमोना अननानै माने नाम्बारखौ हरबानो जाबाय। आं ग्रुपआव सोनानै नोंथांमोननि साबस्क्राइबारखौ सानै साथामसो बेफोरबायदिनो बारायनानै होनो नागिरदों। So गाइस, नोंथांमोनाथ' गोबाङानो साबस्क्राइबारनि गोनां जानानै फैदों जानो हागौ। So बेनि थाखायनो नोंथांमोनखौ ग्रुपआव सोनो थाखाय नोंथांमोना गावगावनि नाम्बारखौ हरबानो जाबाय कमेन्ट खालामनानै। So आरो नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे बैफोर सुबुंफ्रा माने फिसा इउटिउबारफ्रा बे भिडिअखौ नायनानै गावगावनि नाम्बारखौ हरनानै ग्रुपआव जइन जानो हायो। So गाइस, नोंथांमोना थाबैनो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय, मानोना बे ग्रुपखौ खुलिनाय माने अपेन खालामगोना माने सेप्तेम्बरनि 10 तारिखआव माने 10 तारिखआव आङो अपेन खालामनाय जागोन। So नोंथांमोनखौ आङो 10 तारिखआवनो गासैखौबो माने ग्रुपआव सोनाय जागोन। So नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै होबानो जाबाय। So नोंथांमोननि बिब' फंबाय एबा बिनानावमोना जुदि इउटिउबारब्रा बिदिनो फिसा इउटिउबारबा so नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामनानै हरबानो जाबाय बिथांमोननो। So आङो बे ग्रुपआव सेप्तेम्बरनि 10 तारिखआवनो ग्रुपखौ आं अपेन खालामनानै होनाय जागोन गाइस। So जायफ्रा बेहाय माने जइन जानो गोसो so नोंथांमोना गावगावनि कन्टेक्ट नाम्बारखौ कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। आं बेखौनो आसा खालामबाय गाइस नोंथांमोना हरगोन होननानै। So गाइस, आरो नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलखौ दासिमबो मोनाखैब्ला so लिंकआव गाहायाव डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय लिंकखौ। So नोंथांमोना चेकआउट खालामनानै नायहैबानो जाबाय। So बेहायबो मोजां भिडिअ लानानै फैबाय थायो सम सम। So नोंथांमोना मोजां मोनोब्ला बेखौबो सापर्ट खालामबानो जाबाय। So आरो नोंथांमोना आं बेखौनो बुंबावनो सानो so नोंथांमोनाबो एबारनिफ्राय माने बे चेनेलाव भिडिअ फैबाय थासिगोन। So नोंथांमोना गोबाङानो भिडिअखौ नेनानै थायो जानांगौ। So आं गोबावानो जाबाय भिडिअ होयैया। So दिनैनिफ्राय माने नाजाबाय थानोसै गाइस। So नोंथांमोना बे आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आगोल माबोरै सापर्ट खालामनायमोन so बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। So आं आसा खालामो गाइस नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामफिनगोन आरो बिदिनो आंजोंनो लोगोसे थाफाबाय थागोन होननानै आं आसा खालाम। So गाइस, अब्ला आं भिडिअखौ बेहायनो दोनथ'नो सानबाय। So बोथोराबो बारा मोजां नङा, बार बारगासिनो दं जानांगौ। नोंथांमोना बार बारनायखौ खोनादों जानो हागौ।